हादोरसाजों लोगोसे बीटीसी हालामाव बिसायख'थिनि दुंहाव बार बारदों। उदालगुरियाव मोनब्रै आफादा बीपीएफ एबा एनडीएनि बिजाथिखौ बरायदों। फैगौ बिसायख'थियाव एनडीएनि बिजाथिखौ उदाङै मदद होनो फोसावबाय बारग' एनडीएफबी, एनएलएफबी, सारेन्डार एनडीएफबी आरो IPWOआ बरायदों। बिथांमोना मोन 15 दाबिफोरखौ लानानै गोसोखां बिलाइबो गथायो। बीपीएफनि बिजाथि एबा एनडीएनि बिजाथि रिहन दैमारी आरो सरन बर'खौ बरायो। दिनै मोनब्रै आफादफोरा जथायै उदालगुरि जिल्लानि बिजाथिफोरखौ बरायनायनि मोनसे हाबाफारिबो लायो। अल सारेन्डार एनडीएफबी वेलफेयर एसोसिएशन, यूनाइटेड फोराम अफ एक्स एनडीएफबी, इंडिजिनियस पीपल्स वेलफेयर अर्गेनाइजेशन अफ द नर्थ ईस्ट आरो नेशनल लिबरेशन फ्रन्ट अफ बड'लेण्ड NLFB आफाद फैगौ बिसायख'थियाव बीपीएफ एबा एनडीए खौ मदद खालामनो उदाङै फोसावना होबाय। जोंनि फैबाय थानाय आसाम एसेम्बली इलेक्शननि जि बीपीएफ पार्टीजों प्रजेक्ट खालामजानाय जायफोर बिजाथिफोर दङ, जेरैहाय 46 नं उदालगुरि ST समस्तिनि मानाव गेदेर श्री रिहन दैमारी आरो मानाव गेदेर नं 47 माजबाट समस्तिनि श्री सरन बर' बिथांमोनखौ जों दिनै बरायनो नागिरदों। आरो जोंनि बरायनायनि गाहायै मोनब्रै आफादनिफ्राय जोङो बहाय खौसे जानाय जादों। गिबियाव दङ जोंहा सारेन्डार NDFB आरो नैथियाव दङ जोंहा यूनाइटेड फोराम अफ एक्स NDFB आरो बेबादिनो दङ जोंहा इंडिजिनियस पीपल्स वेलफेयर अर्गेनाइजेशन अफ द नर्थ ईस्ट आरो लोगोसे दङ नेशनल लिबरेशन फ्रन्ट अफ बड'लेण्ड आरो माखासे जोंनि वेल विशार्स रायजो राजा बिथांमोनहा जोंनि वर्कार्स बिथांमोनहा जोंजों लोगोसे दङ। आरो दा आंजों लोगोसे आङो IPWO इंडिजिनियस पीपल्स वेलफेयर अर्गेनाइजेशननि गाहाय नेहाथारि जानानै आं बाथ्राखौ बुंदों आरो आंजों लोगोसे दङ जोंनि आफादगिरि, आंनि खाथियाव दङ जोंनि मोस्ट सिनियर एक्स NDFB लिडार आरो गासिबो आंनि उन सिगां थानाय गासिबो मोस्ट सिनियर एक्स NDFB मेम्बार्स एन्ड लिडार्सफोर दंजोबो। दा जोंनि थांखिया बरायनायनि थांखिया जाहैबाय जिहेतु दायो जोंहा एक्जिस्टिं बीटीसी जाय गभर्नमेन्ट दङ, बे गभर्नमेन्टआ जाहैबाय BPF पार्टीजों दैदेनजानाय बे गभर्नमेन्ट। बेनिखायनो जोंनि फैबाय थानाय समाव हारिनि मोनसे मोजां जाफुंसारनायखौ नागिरनानै आरो जोंनि जोहोलाव जोहोलावजोफोरनि भबिष्यतखौ जोङो आरोबाव साबसिन खालामनो थांखियै आरो हारिनि माखासे गांनाय उखैनाया दासिमबो सुफुंजायैखौ जोङो बे सरकारनि गेजेरजों सुफुंजानायखौ हास्थायनानै जोङो बिथांमोनखौ आरोबाव नैबे फैबाय थानाय आसाम एसेम्बलिनि जि जेनेरेल इलेक्शन, बे जेनेरेल इलेक्शननि गेजेरजों बिथांमोनखौ जों देरहासार खालामनानै बिथांमोनखौ बोलोगोरासिन खालामनानै बर' हारिनि